आंनि बे फोरमान एबि चेनेल इउटुब चेनेलावहा दायो फेसबुक लाइभआव फैनाय जाहोनानो जाहैबाय जोंनि एसटिनि सायाव सावरायगोन आङो। दा जोंनि मोनद' बे गोजौ थाखोनि एसटिफोरखौ जोंनि बे एसटियाव जाबसिनना होनो नागिरनायनि सायाव सावरायबाय। दा आसाम सरकारनिफ्राय माखासे माबाया पास जालांबाय बिला एसटि मोननांगौ होननानै बिथांमोननो एसटि भि आरो एसटि पि आवहा मोनथाम राननानै होबाय बिथांमोनखौ। दा बेयावहा जोंनि जुदि गमामायैनो बिथांमोना एसटिखौ मोनमारोब्ला आरो भारत संबिजिर बायदि बा भारतनि माबा बायदि जेनेबा मोननैल' एसटि दङ एसटि पि आरो एसटि हिल्स। दा एसटि भि खौ जाबसिनना होयो। दा जोंनियाव जास्ट एसटि पि आनो बियो जास्ट बनायफ्लादोंल' बे एसटि भि खौ। भारतनि मथे मोननैल'आनो। दा बे सिस्टेमावहा बहुद साननो गोनां। दा जोंनि थाखानाय बिटिसि गभर्नमेन्टनि हाग्रामा महिलारि सार बिथाङा जाय सरकाराव थायो बिथांमोना माखासे भटनि आरो सरकारखौ सामलायनांगौनि दायित्व हिसाबै बिथांमोना जेबो बुंनो हाया। जियानो था जा बिनि जायगायाव सोरबा प्रमद बर'आनो थामोन बा सोरबा दिपेन बर'आनो थामोन बिथांमोनाबो जास्ट एसटि होनायाव जेबो बादा गैया, किन्तु एसटि पि आल' खहा जानो नाङा बै सोदोबखौ बिथांमोनाबो बुंगौमोन। आरो सरकारखौ दैदेननो थाखाय बिथांमोनाबो बा एनअसिबो हरनो हागौमोन। दिपेन बर'आनो जा बा प्रमद बर'आनो जा बा सोरबा गबिन्दआनो जा, गबिन्द मोनाबो सिगाङाव बुंनाय आं भिडिअ नुदों। एसटि मोननायाव सावथालफोराबो जेबो बादा गैया होननानै बिथांमोनाबो बुंबोदों। दा बिथाङाथ' बै समावनो हरनाय 2016 समावनो हरनाय बुंदों दा बे हाग्रामा सारा। दा बिथां हरनायावथ' दा बिथांमोनजोंथ' सावरायहामाखै। दा गासिबो दा हाग्रामा सारा बुंदों गासैथिंबो जमा सावरायनासो मोनसे एसटिखौ होनो हागोन होननानै बुंदों। दा जोंनि सिसि आरो गासैबो ट्राइबेल संघनि जेसांखिनि बिबानगिरिफोर दं बिथांमोनाबो जयै सावरायगोन आसाम गभर्नमेन्टजों, अब्लासो बिथांमोनाबो होगोन। आरो दाखालि सेक्रेटारि बा बिटिसि क'क्राझारावहा एसेमब्लियावहा जिथुनाखि बुफाय सुफाय जाबाय बेखौ बहुद दुखु मोननाय फोरमायदों गोबां मानसिफोरानो। आंबो दुखु मोनदों, जानो नाङामोन बिदि। दा जाथाया जानानै थांबाय, दा बुंबा मालाय मा जाबावनो। दा फरायसाफोरा ओरैबायदि मोनसे एमिनेसन लाबोदों, जेरै नेपालाव बुख्रुब बुसि सावनाय माने माथ्र' सावनोल' बाखि आरो सावबानो नेपालनि सेम जाबायमोन आरो। दा सावासै बिथांमोना, बिसोरनिया बासायना थाबाय आरो। दा सावनायबा जुदि अरफोर लगायनायबालाथ' बहुद गोदोर सेवहांगार जालांबायमोन। जेनेबा जारिमिनाव गोसोम मोनसे हिस्ट'रि जाना थागौमोन। दा बिथांमोना सावासै, दा जोबोद मोजां जाबाय। सावनायबाथ' बहुद गोदोर हांगामा जाबावगौमोन। दा बिथांमोनाबो जेनेबा इयुननि फिउचारखौ लानानै बा फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरबो, दा बिथांमोनाबो मोजां फरायनाय गथ'फोर बिसोरो मोजां पार्सेन्टेज लानाय बा मोजां बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय फरायनाय मोजां साननो हानाय गथ'फोर बिसोरो जेनेबा भबिसतखौ खोमसि नुहुरदों बिथांमोनाबो। जेनेबा एसटिखौ होमारोब्ला जेनेबा गमामायैनो बहुद खहा जागोन बर'आ, साख्रि बाख्रिनि हक आरो गावसोरल' नङा उननि फैबाय थानाय
जेनेरेसन बा उन्दै उन्दै बा आरो फैबावनांगौ जन्म जाबावनांगौ बिथांमोननि थाखाय खहा जागोन आरो दा बेखौ ओंखायनो बयबो जेमानखिनि बर'नि एमएलए मन्त्रि बा राजखान्थि बिथिङाव दैदेनगिरिफोर दं बिथांमोना बयबो जाहाथे साजों नङाबाबो सिं सिं प्रटेक्सन होलायनांगौ सोरबा हाग्रामायानो जा बा सोरबा इउजि ब्रह्मआनो जा सोरबा बिश्वजित दैमारियानो जा सोरबा प्रमद बर'आनो जा सोरबा दिपेन बर'आनो जा बयबो प्रटेक्सन होलायनांगौ जाहाथे होनब्लाबो जोंनि आसामनि जेबो खहा जाया बेखौ खावलायहरबाय आङो बयबो बर'नि दैदेनगिरिफोरा बा मन्त्रि एमएलएफोरा बयबो होबथानांगौ जेनेबा साजों होबथाबाथ' बहुत खहा जागोन गुबुन जातिफ्राबो हामा मोनगोन बेवखायनो सिंजों बिथांमोनाथ' रावबो बेंग्रा नङा गासैबो गोरों गोजा बा सरन बर'आनो जा बा जयन्त बसुमतारियानो जा बा रोंगोरायानो जा बिथांमोना गासिबो गोरों गोजा बेवखायनो बयबो प्रटेक्सन होलायदों आरो बयबो जोंनि थाखानाय एसटिखौ बासायनानै लाखिथों बेखौनो आं खावलायहरबाय जय बर' हारिनि जय